समस्थिनिफ्राय बिपिएफनि जानानै आङो दिनै नमिनेसन दाखिल खालामदों। थ' गिबियावनो आं बिनि थाखाय जोंनि माननीय माने हाग्रामा सार, बिटिसिनि चिफ, बिपिएफ दलनि जोंहा आफादगिरिखौ आं धन्यबाद होदों। बिथाङा दिनै आंखौ 19 नं सिडलि चिराङाव बिजाथि हिसाबै सायख'नानै होबाय आरो जों दिनैहाय मा होनोमोनलाय, नमिनेसनखौ दाखिल खालामबाय। हाग्रामा सारजों लोगोसे जोंनि चिरां जिल्लायाव थानाय जोंनि बिपिएफनि मावथि, जिल्लानि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मावथिफोर, सेन्ट्रेल कमिटिनि जोंना मावथि बिथांमोन, प्राइमारि ब्लकनि मावथि बिथांमोनहा खौबो आङो साबायखर होनो नागिरदों, खारन बिथांमोनहा माने दासिम माने फैगौ माने इलेकसननि थाखाय माने खामानि मावगासिनो दं। आरो आंबो नुदों जे एबाराव जोङो सिडलि समस्थियाव आरामैनो जों देरहालांगोन। राजखान्थि हिसाबै मोनसे बादायलायनाय थायो। दा मोननै दोलो इउपिपिएल आरो बिपिएफ, दा मोननै दोलोनि बिजाथि आरो नोंथाङाबो गथायलायबाय बिजाथि लाइखौ। दा बिजाथि गथायखांनायाव माबायदि आसा, बादायलायनाया माबायदि जागोन? जोंथ' 100% देरहागोन। इउपिपिएलनि खोथाखौथ' जों बुंनो हाया। दिनैहाय रायजो राजाफ्रा बिपिएफनोबो भट होनो होननानै रेडि जानानै दं, इउपिपिएलनो भट होनो होननानै रेडि जानानै गैया। रायजोफ्रा बिजाथिखौ नायना होगोन ना दोलोखौ नायना होगोन? रायजो राजाफ्रा जोंनि हाग्रामा सारनि नेतृत्वआव जि सरखार जादों दा बिपिएफ माबा बिटिसिआव, बेनि उन्नयनखौ आरो जोंनि पार्टिफोरनि कर्मिफोरनि खामानि मावनायखौ, उन्नयननि खामानि मावनायखौ नुनानै जोंनो पाब्लिकफ्रा, रायजो राजाफ्रा बयबो भट होगोन होननानै आंहा बिसास खालामो आरो बे नंगौ। सिडलि समस्ति हिसाबै नोंथाङा बिजाथि हिसाबै दा बिजाथि लाइखौ गथायबाय। नोंथांनि गुबै थांखिया मा जागोन सिडलि समस्तिनि रायजोफोरनि थाखाय देरहाखांनायनि उनाव? दिनैहाय दा नोंथांमोनाथ' मिथिगौ, आं बिटिसिनि सासे इएम, फरेस्ट डिपार्टमेन्टखौ नायो। दिनै हाग्रामा सारा आंखौ माने बिजाथि हिसाबै थिग खालामनानै बिसायख'थि गेलेनानै देरहाहोनानै दिनै माने आसाम एसेमब्लियाव हरनो नागिरदों। टारगेटआ बेनो जे बिटिसि ओनसोलाव जोंहा गोबां खामानि मावबावनांगौ दङ। बिटिसि ओनसोलजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टआवबो जोंहा, आसाम गभर्नमेन्टआव थानानै जों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जोंनि बिटिसि ओनसोलाव रायजोफोरनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ दं। बे गथिखे जों जुदि एमएलए जानानै थाहैनो हायोब्ला गोबां जोङो माने स्टेटनिफ्राय, दिसपुरनिफ्राय जोङो आसनि लाबोनायाव गोरलै जायो आरो बे रायजोफोरनि थाखाय मोजां। आरो बेखौनो जोङो सिन्था खालामनानै बा आं बेखौनो सिन्था खालामनानै माने दा आवगायदों। 5 बोसोर इउपिपिएलनि आखायाव दंमोन सिडलि समस्तिया। बिथांमोना 5 बोसोराव मा खामानि मावदोंमोन? दायो बिथांमोननि थाखाय मानि थाखाय भट होआ होननानै नोंथाङा सानो 5 बोसोरनि गेजेराव? थांनाय 5 बोसोराव मा मावदों, मा मावाखै, बेखौ बयबो मिथिगौ। खोथा होनानै खामानि मावाखै। बेखायनो बिथांमोनहा 5 बोसोराव बिथांमोननो होआखै आरो बेखायनो जेनदों, बेखायनो जेनदों। आरो जोंनो भट होगोन, बिपिएफ राजखान्थि हान्जानो भट होगोन, बे 100% खाथां। केन्डिडेट फोसावनायनि बेलायाव नोंथांबायदि गोबां सोद्रोमाफोरा केन्डिडेट लुबैनाय दंमोन, नाथाय बिथांमोना मोनासै। एग्जाम्पल हिसाबै नोंथांनि समस्थियावनो नोंथांमोननि दोलोनिफ्राय सुद्द सारनि नामा एसे राजनिति दा बिथांखौ जायफोरा मोनासै बिथांमोनखौ सारा मा बुंहरनो सानो? गणतन्त्र देशआव गासिबो पार्टिहानो माने बिजाथि बिनायनि अधिकार दङ। दिनैहाय माने हाग्रामा सारा आंखौ थिग खालामबाय, जाहा सुद्ददाया माने थानांगौ जाहैबाय। थ' लुबैनाय दंमोन बेस्रा, थ' दिनै मोनाखै। थ' आं खावलायदों, जों बिपिएफ राजखान्थिनिनो जाबाय जाहैबाय जेथिया जोङो आं सानो आरो टिकेट मोनाबाबो जाहा सुद्ददाया माने जेबो गाज्रि मोननाय नङा आरो खामानि मावगोन। आरो आंबो बेखौनो खावलायदों जाहाथे जों ज' ज' खामानि मावलायनो हायो आरोखि।